बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो बियो जों सिगाङाव कमेन्ट होदोंबा जोंफोर कमेन्ट होग्रा लाजियोबा जों मानो लाजिनो नाया आं फरायना खिन्थागोन फराय नोंना भिडिअ'आनो बिदिल' नामा फरा बे भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोबनायाव लोगोसे गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै फेसबुकनि पेज मोनसेयाव मोनसे गाज्रि कमेन्ट फरायनायफोरखौ नैबे फेसबुक पेजआ सबिना महन मोसाहारि बे पेजआ दिनैनि समाव जोंनि समाजनि गेजेराव फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव बिथांमोननि कमेन्ट फरायनाय बैफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ दि नोंथांमोना फरायबाय सोंथिया जादों बेयो जे नोंथांमोननि न'खरनि बिमा बिफाफोरा बा नोंथांमोननि खाथि खालानि सुबुंफोरा बैफोर कमेन्टफोरखौ बा नोंथांमोननि भिडिअखौ नायोना नाया बे सोंथि सोंनाय आरो ससियेल मिडियायाव जुदि फैदोंब्ला ससियेल मिडियायाव बेफोरबायदि गाज्रि रावजों कमेन्ट खालामनायफोरखौबो बुंदों आरो कमेन्ट फरायनाय बिथांखौबो आं बुंदों जे बेफोरबायदि बुंनानै बा कमेन्ट फरायनानै बेफोरबायदि भिडिअ होनानै गाज्रि रावजों कमेन्ट होनायफोरखौ फरायनानै बेफोरखौ इगनर खालामना होनांगौ नोंथांखौ जुदि गाज्रियै होदोंब्ला गाज्रि कमेन्ट खालामदों बेखौ इगनर खालामना होनांगौ आरो होनायफोराबो बेनि सायाव सानग्रोनांगोन नाथाय नोंथाङा दा बेफोर कमेन्टखौ फरायनानै भिडिअखौ होदों होनाया गोदोर नङा नाथाय नोंथांनि न'खरनि बिमा बिफा आरो समाजनि गेजेराव माबाफोर गुबुनले बारहावा खोख्लैगोन नामा बेखौ जों सानग्रोनांगौ गिबियावनो नोंथांजों लोगोसे नोंथांनि उन्दै जेनेरेसन बैफोर उन्दै खुदियाफोरा जाहाथे जोंनि समाजनिफ्राय गाज्रि बारहावा सोलोङा आरो गाज्रि लामाजों दैथायलाङा बेखौ नोजोर लाखिनांगौ बेनिखायनो जायफोर ससियेल मिडियाफोराव दिनै फैयो ससियेल मिडियायाव भिडिअ बानायो सोरबा सोलोंथाइ होयो बेफोर मोजां खोथा नाथाय मोजां सोलोंथाइ होनो हायोब्ला नाथाय गाज्रि सोलोंथाइ होनानै गाज्रि खोथा फोसावनानै गाज्रि खोथा बुंनानै मोननैसो भिउनि थाखाय समाजखौ गाज्रि खालामनाया जोंनि बे थांखि नङा बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजजों गाज्रि वार्डजों लिरनाय फरायनाय बेफोरखौ गारनांगौ आरो समाजखौ गुबुनले बारहावाथिं दोरोदलांनायनिफ्राय जोङो सेभ खालामना लाखिनांगौ स' जियानो जायाबानो गुबुन मोनसे खौराङा जादों जे रन्जित बसुमतारी सारा सासे इउटुबारनि भिडिअ नुदोंमोन नामा बिथाङा बे भिडिअ बुंदों बिथाङा 17 बोसोराव मा खालामखौ हाग्रामा महिलारि बिथाङा भिडिअखौ नायग्रोना लानि बेनिफ्राय बुंगासिनो दङ नोंथांमोननो बरजराया गोग्लैसोनाय हालाम बेखौ बयबो मिथिखागौ दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै खिन्थु जाय इउटिउबारा सोरखौबा सापर्ट खालामनानै सोरनिबा एगेन्स्टै बुंदों आं बेखौसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों लास्ट 17 इयार्सआव हाग्रामाया बे ओनसोलनिफ्रायनो सासे आइजोखौ हाबा खालामदों बे ओनसोलावनो बिहा बिहाव दङ बे ओनसोलावनो बिनि बिबोनाङाबो लिडार ना बे ओनसोलखौ 17 बोसोर बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो VIP गारि सालायनानै खिन्थु बे हालामखौ बियो जौगाहोआखै सासे इउटुबारा जायगानि थासारिखौ फोरमायनायनि थाखाय बिथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों दा इउटुबार सासेया जायगानि गाज्रि थासारिखौ फोरमायनो हाया नामा ना ससियेल मिडियायाव निउस पर्टेलफोरासो बैफोर जायगानि थासारिफोरखौ फोरमायनो हायो नामा बे गोदोर सोंनाय स' जियानो जाया माने 17 बोसोराव जि खालामदों खालामाखै जों बेखौ दिनैनि समाव नायनायनि सम गैला बा नायनो जों समायला मानोना दिनै नोंथांमोननि सरकारा दिनै मा खालामदों नोंथांमोननि सरकारा दिनै मोजां खालामदों ना खालामाखै मोजां खामानि मावदों ना मावाखै जों बेखौसो नोजोर होनांगोन आरो मावाखैब्ला मानो मावाखै बेफोरखौ जोङो थांखिनानै दिन्थिनानै नोंथांमोनखौ मावहोनाया जोंनि समाजनि जोंनि निउस पर्टेलनि बा सोरबा इउटुबारनि सोरबा फेसबुक पेजनि बेयो खामानि होननानै आं सानो मानोना नोंथांमोननि खामानि माविखौ नोंथांमोनखौ मावनो रिकुवेस्ट खालामनाया नोंथांमोनखौ खामानि दिन्थिना होनाया जों साफानि बेयो कर्तब्य बा साफा समाजारि सुबुंनि बा सोरबा जोंनि नोगोरारिनि बे मोनसे मावनांगौ खामानि बेनिखायनो आं सानो जुदि नोंथांमोना जुदि मोजां राजनिति गेलेयोबा मोजां दैदेनगिरि जायोब्ला गाज्रि खामानिखौ दिन्थिना होनायाव गाज्रि खामानिखौ बेखेवना होनायाव नोंथांमोना गाज्रि मोना होननानै सानो मानोना बेफोरखौ दिन्थिना होनायनि थाखाय नोंथांमोना खाबु मोनदों दिनै मावनो खामानिखौ मावफुंसोनांगौ आरो नोंथांमोनानो दङ नोंथांमोना बेनिखायनो मेन रुलखौ नोंथांमोनानो फालिनांगोन बा मेन रुलखौ नोंथांमोनानो लानांगोन बेनिखायनो आसा खालामो आङो
सरकाराव दङब्ला सरकारखौ लानानै हारिनि थाखाय गावनि जारिमिन राजखान्थिखौ लानानै गासैखौ बुथुमनानै मोजां खामानि समाजनि थाखाय मावलांनांगौ अब्लासो जोंनि बर' हारिया दिनैनि समाव गोबां हार जादों हारिजों हारि दानलाय सुलाय बैजों बै सोंखारिनाय नाथाय जोंनि बर' हारिया थांना थानो गोनांब्ला रावखौ फोथांना लाखिनो गोनांब्ला बैफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन आरो जोंनि दैदेनगिरिफोरा समाज सिबियारिफोरा जोंनि सांग्रां जानांगोन अब्लासो जोङो गावनि हारिखौ फोथांना लाखिनांगोन नङाब्ला नोंथांमोना नुदों दङ ससियेल मिडियाफोराव माबायदि सुथुर जोंनि सोरगिदिं साग्लोबदों बेफोर सुथुरफोरखौ जोङो जुदि फेजेननो सानोब्ला फेजेननो हास्थायोब्ला बैफोरखौ जों सुस्रांनो जोंनि स्ट्रं जानांगोन गावजों गावनो नाथाय जोङो न'सेनि सुबुङानो बैजों बै जोङो सैमा अमाफोर बायदि नेरलायबाय थायो नाथाय गुबुनजों जों माब्लाबाबो नेरा जियानो जाया मानो माबाफोर गोरोन्थि जानो हागौ बुंनायाव निमाहा होबानो जाबाय गावनि फंबाय होननानै जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ जाय जाया नायदों थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय